इउपिपिएल दोलोनिफ्राय जिहेतु नोंथाङा सासे बिजाथि महरै गसंबाय बावखुंग्रि दियाबाव नोंथांनि देरहानायनि जि नैबे समाव थांखिया माबायदि? खुलुमबाय। 4 नं बावखुंग्रि समस्तिनिफ्राय इउपिपिएल राजनिति दोलोनिफ्राय ट्रेक्टर सिम्बल लानानै दिनै बिजाथि महरै प्रमद बर' सारनि दैदेननायाव आंनो गसंदों आरो नैबे बिसायख'थिनि जेसेबां जोङो जायगा 4 नं बावखुंग्रि समस्तियाव फोसावदिंदों बाहाय जोबोद गोजोननाय मोनदों आरो रायजो राजाया जेरावबो लोब लोब फैदों। जों गामि गामि हाबदों। बावखुंग्रि समस्ति हिसाबै जोबोद गुवार गोलाव गिदिर थेवब्लाबो मोजां अनसायनायखौनो जोङो मोनदों आरो मोजाङैनो मोजां जोङो रिजाल्ट खालामनो हागोन होननानै आरो जे थांखि लानानै जोङो राजनिति खालामदों बे थांखिखौ जोङो मावफुंनो हागोन होननानै आं सानो। जोंहा थांखि हिसाबै गोजोनखौ जोङो जेब्लाबो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव माने लाबोनांगौ बा बड'लेण्ड ओनसोलखौ जोङो जि गोजोननि खुंथाय 6th शेड्युल एडमिनिस्ट्रेसन होननानै जोङो जे थान्दै मुलुगनाङैनो जोंहा होनांगौ होननाय बे थांखिखौ जों जेब्लाबो दोनबाय थागोन आरो लोगोसे जोंहा बाहाय बिटिआर सुक्तिनि 3थि सुक्तिया जे जाफुंसारनांगौ दंबावो बेखौ जोङो जेब्लाबो थांखि लागोन आरो गासिबो जाथि जनगोष्ठि नैबे बिटिआर ओनसोलाव बड'लेण्ड ओनसोलाव बिथांमोना जाहाथे अलराउन्ड डेभेलपमेन्ट जायो बे थांखिनि थाखायनो जोङो जेब्लाबो मावबाय थागोन। नोंथाङा सासे आइजो हिसाबै जुदि देरहालाङोब्ला आइजोनि माबायदि खामानि मावगोन होननानै नोंथाङा सानो? आङो सासे आइजो बिजाथि हिसाबै देरहासार जालाङोबा आं जेब्लाबो आइजोनि थाखायनो खामानिखौ बा मावनानै फैदों आरो जेब्लाबो आइजोनि थाखायनो आङो राव होनानै फैदों। आङो आइजोफोरनि जिनाहारि जानाय समावबो आङो केसबो होदों आवगोलनि समावबो बा जेब्लाबो आइजोफ्रा माबाफोर जुदि उसुबिदा जादोंबा जेब्लाबो आइजोफोरनि थाखायनो राव होबोदों आरो जेब्लाबो आइजोफोरनि थाखायनो गसंथागोन आरो एसेमब्लियाव थांबाबो आइजोफोरनि इम्पावारमेन्ट वुमेन इम्पावारमेन्टनि थाखाय खामानि मावगोन। दिनै जोंहा गोबां आइजोआ रोंगौथि दङ। सारा माने नर्थ इस्ट इण्डियानि आइजोआनो रोंगौथि दङ। थिग जोंनि बर'आनो जा बा आलादा आलादा हारि जोंनि बड'लेण्डनि आइजोफ्रानो जा बिसेसकरि जोंनि बर' आइजोफ्रानो जा जोंनि ट्राइबेल माहारिनि आइजोफ्रानो जा आखाइनि खामानियाव जोबोद गोरों खिन्थु जोङो मेनेजमेन्टआव एसे दुरबल। जाहाथे जोङो मोजां आइजोफोरनि संस्थापन खालामनो हायो गाव गावनि आथिङाव गसंनो हायो आइजोफ्रा जाहाथे गोख्रों जायो बेनि थाखाय जोङो मा खामानि मावगोन आरो आइजोफ्रा जाहाथे 24/7 रैखाथि मोनफुंनो हायो। रावबो आइजो जानानै जाहाथे गिनाङा सानानो जा मोनायानो जा खोमसियानो जा बेखिनि बेब'स्थाखौ जोङो माने एडमिनिस्ट्रेसनजों रायलायनानै बेफोर खामानिखौ जोङो मावफुंगोन आरो आइजोफोरनि थाखाय सोलोंथाइ बा सोलोंथायाव जाहाथे मोजाङै आवगायलांनो हायो बिनि थाखाय राव होगोन आरो मावगोन आरो आइजोफ्रा जाहाथे चाइल्ड मेरिज बेफोरो दाजाथों बेफोरनि थाखाय जोङो सांग्रांथि होगोन आरो आइजोफ्रा जेब्लाबो कालचारावबो मोजां खेला धुलायावबो मोजां बर' आइजोफ्राथ' जोबोद मोजाङानो जाहाथे बेफोरावबो गाव गावनि रोंगौथिखौ गाव गावनि प्रतिभाखौ गाव गावनि टेलेन्टखौ दिन्थिफुंनो हायो बेखौ मावगोन आरो आइजोफ्रा खेथि बाथियावबो जोबोद मोजां दानाय लुनायाव मोजां विभिं सेन्टार जाहाथे गासैबो माने जायगायावनो जोङो खालामनो हायो आरो गाव गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनो हायो आरो मोजां आइजोफोरनि नामावहाय मार्केटखौ बानायनायनि थाखायहाय माने नाजागोन आरोखि जाहाथे जोङो खामानि मावनानै बाजारखौबो मोननो हायो। नोंथाङा सासे बिजाथिनि अनगायैबो इउपिपिएल दोलोनिनो सासे दैदेनगिरि गोख्रों दैदेनगिरि बे हिसाबै इउपिपिएलआ मोन बिटिसिआव मोन 15आवबो बिजाथि फसंदों बेफोर देरहानायनि थासारिया माबायदि? जोंनि देरहानायनि थासारिया जोबोद मोजां अंक हिसाबै जोङो मोजां नाम्बारावनो देरहागोन रायजो राजायाबो जोंखौ अनगोन बिथांमोनहा नैबे खम मासनि गेजेरावनो रायजो राजाया बुजिदों जे सोरखौ जोङो भट होनांगौ होननानै आरो आसाम एसेमब्लि दिसपुराव सोर रायजोनि जानानै खोथा बुंहैगोन होननानै बेखौ मिथिदों आरो जोङो मोजां नाम्बारावनो देरहाहैगोन इउपिपिएल दोलोनिफ्राय। नैबे समाव जिहेतु आइजोफोरनि जे अरुण'दयनि खोथाया ओंखारबाय थायो बिपिएफआ नैबे 6 दान जानानै थांबाय बे समाव गोबां आइजोफोरनिफ्राय अरुण'दयखौ दाननायनि खोथाया सरसा जागासिनो बा दाननानैबो होबाय थादों बे बेलायाव मा बुंगोन? नंगौ अरुण'दया जोङो बयबो आइजोफ्रा अरुण'दय होनबाथाय जोबोद इमसनेल जायो। आइजोफ्रा गोबां जायहा
माने जाय जायहा अनसुंथाइ नांगौ खिन्थु अनसुंथाइखौ मोननायनि राहा गैया बेहाय नैबे आसाम सरकारनि मोनसे आसनि माने आइजोफ्रा बेजों एसेबाबो राहा मोनो दा बे हिसाबै अरुनदया गोबाङानो दानजादों जोबोद दुखु मोनथाव जादों आरोखि जोंनि सरकारनि समावहाय जेसेबां अरुनदय मोनदों सोरबा बिधबा बिथांमोनाबो दानजादों दा बेखौ जानाङामोन दा बेफोरखौ नोजोर बोनांगौमोन जिहेतु अरुनदया आसाम सरकारनि मोनसे आसनि बाहाय जुदि देरहासार जानानै फैयोबा जाय जायहा अरुनदय मोननांगौ बेखौ जोङो मावफुंगोन आरो लोगोसे जोंनि सरकारनि समाव आइजोफोरनि नामावहाय थांखिनानै गोबां आसनिबो जोङो दानाय जादोंमोन माइनाव सोरां बिथांखि हेन्दलुम मिशन बा बायदि बायदि आसनि आइजोफोरनि नामावनो आब' लाखपति स्किम आइ अनसाय बिथांखि दानाय जादोंमोन दा बेफोर माने बे जेब्लाबो नायबोबाय थादों आरो एमएलए जाबाबो जोङो आइजोफोरनि नामावहाय जे आसनि दङ जाहाथे बिथांमोना मोनफुङो अरुनदयजों लोगोसे नैबे माने उद्यमिता आसनि बा माखासे आसनि बिनि थाखाय जोङो खामानि मावगोन नोंथांनि बियाबाव जुजिनाया देरहानो थाखाय जुजिनाया सोरजों जागोन होननानै नोंथाङा सानो दा बाहाय जुजिनायाथ' आं रावजोंबो जागोन होननानै सानाखै जे बिपिएफनि बा एनडिए एलायन्सनिफ्राय जा बिजाथि बिथाङा श्रीजुत रुपम रय आरो बिथाङा जिहेतु बयबो एलिगेसन लागायलायगासिनो दङ बिथाङा नैबे बिटिसिनि आसल थागिबि नङा होननानै जोंनि 6 शिडिउल कनस्टिटिउसननि जे आयेन दं बे भायलेसन जादों होननानै बेखौ जोंनि रायजो राजा बिथांमोनहा बुजिगोन आरो नंखायनो बिथांमोनहा बाहाय जाय मावनो हागोन जाय बिजाथिया गावनि न'खरनिनो जाय बिटिसि सिंनिनो बिथांनोनो भट होगोन आरो दिनै इन्डिपेन्डेन्टखौबो फसंदों दिनैहाय आं बेखौनो गुरैयै खावलायो इन्डिपेन्डेन्टनो जुदि भट होयोबा जोंनि माखासे भटफ्रा गावनाय जागोन आरो होमबा जोंहाबो माने नैबे बाहेरानि केन्डिडेट एनडिएनिफ्राय जे थिसनजानाय बिथाङासो देरहासार जागोन जोंनि 6 शिडिउल नि आयेना जाहाथे रैखाथि मोनथों बे जोंनि मोनसे रैखाथिनि अस्त्र बे जाहाथे जेब्लाबो गोग्गो जानानै थाथों बेनि थाखाय आङो गुरैयै जोंनि 4 नं बावखुंग्रि समस्तिनि गासिबो रायजो राजानिसिम खावलायो जाहाथे जोंनि इउपिपिएल नि बिजाथिनोनो भट होयो नैबे समाव नोंथांमोनहा जे 5 बोसोर खुंथाय सरकार सालायलांबाय प्रमद बर' दैदेननायाव बेवहाय 5 बोसोर आरो दा बिपिएफ दोलोआ 6 दान जानो थांगासिनो बा जाबायानो बेवहाय नोंथाङा सासे इउपिपिएलनि गोख्रों दैदेनगिरि हिसाबै बेनि डिफारेन्सखौ माबायदि मोनो डिफारेन्सआ बेनो जाहैबाय जे जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननाय समावहाय बेहाय जोबोद गोजोन दंमोन क'क्राझार बादि नोगोरखौ जोङो सिटि अफ पिस होननानै बिमुं मोनदों बयबो जोंनि प्रति मोनसे आग्रह देखायदों जे नैबे बड'लेण्ड ओनसोलावहाय दुरान्ड काप जायो आइएसपिएल जायो नलेज फेस्टिभेल जायो लिड फेस्ट जायो होननानै मोनसे बिमुं जोङो मोनदोंमोन दा बेखौ जोङो नुवा मोनदों आरो जोङो सेंग्रा सिख्लाखौ नैबे समावहाय फुटबल गेलेनायखौ जोङो नुनाय मोनोमोन दा बेखौ जोङो नुनाय मोनाखै आरो जोङो मोनासिमबाबो हरबाबो सानबाबो बयबो माने रैखाथि गोनांलाय बयबो ओंखारनानै खामानि मावसोलायदोंमोन खिन्थु नैबे 4-5 दाननि गेजेरावनो जोङो गोबां नैबे गोजोन गैयि थासारिखौ जोङो नुनो मोनदों जोङो नैबे साइथिंआवहाय बमा फुथिनायखौबो जोङो नुबाय आरो लोगोसे जोंनि दाख्लैसो माने जोंनि बेहाय जेरावहाय थायो बाहाय जोङो हिंसा जानायखौ नुबाय आरो बाहाय जोंनि बर' माथ्रि बिमा माहारियाथ' जोबोद दुखु मोनो खारन जेला बेबायदि संघात जायो होमबा एकदम रिलिफ केम्प जानाय लोगो लोगो आइजोफ्रासो खस्थ' मोनो जोङो आवगोलावबो रिलिफ केम्पआवहाय जोंनि बिमा माहारिनि गथ' जोनोम जानायखौबो जोङो नुनाय मोनदों आरो दाख्लैबो जोङो रिलिफ केम्पआवनो गथ' जोनोम जानायनि आरो बेफोरबायदि इनसिडेन्टखौ जोङो नुनाय मोननानै जोबोद दुखुखौ मोनदों जोङो जेब्लाबो लुबैयो जोंनाव जाहाथे गोजोन थासारिया थायो जोंनि समाजा जाहाथे सोदोमस्रि गोनां गोग्गो जायो जों बेखौनो लुबैयो बिपिएफ दोलोआ 5 गेरान्टि होदोंमोन सरकार फैजेननायनि उनावनो आरो बेनि 5 गेरान्टिनि गेजेराव आइजोफोरनिबो गेरान्टि होफानाय जादोंमोन बे बेलायाव मा बुंदों गेरेन्टिनि खोथाखौ बिथांमोना बुंदों गिदिर फैसा रां होनानै खिन्थु बे गेरेन्टिया आं सानो जेब्ला गोरोन्थि होयो बेहाय थांखि मोनसे थानांगौ
जे मा मावगोन बेजों बे गेरेन्टिजों मा मावगोन आइजोफोरनि थाखाय आइजोफोरनि जौगानायनि थाखाय माखासे बेसेबांखिनि फैसाखौ जोङो आइजोफोरनि सोलोंथायाव दोनगोन बेसेबांखिनि फैसाखौ जोङो आइजोफोरनि आथिङाव गाव गावनि आथिङाव गोहो बारायनायनि थाखाय दोनगोन बेसेबांखिनि फैसाखौ जोङो आइजोफोरनि रैखाथियाव दोनगोन बेफोर मोनसे थांखिनाय थानांगौ बे थांखिनायखौ जोङो नुनाय मोनाखै आरो नैबे लाइमोनफोरनि थाखायबो जे गेरेन्टि होदों बाहाय जोङो जेनेबा जोंनि सरकारनि समावहाय जोंनाय थांखिनाय दंमोन बाजेट जे इसेबांखिनि फैसाखौ जोङो लाइमोनफोरनि माने लाइमोनफोरनि कचिं होनो थाखाय बड'फा सुपार 50नि नामाव इसेबांखिनि थांखिखौ जों क्लाबाव हरगोन आरो जाहाथे खेला दुला गेलेनाय जोंनि संस्कृति जोंनि हारिमु बेफोरो जाहाथे मोजां गोख्रों जायो बेनि थाखाय थांखिनाय नुयो खिन्थु नैबेनि बे 5 गेरेन्टियाव जोङो दा बेखौनो नुदों जेसेबांखिनि गेरेन्टि होलायदों जोङो ससियेल मिडियायावबो नुदों बांसिन बियो परियाल केन्द्रिक जादों आरोखि बा माने पार्टि केन्द्रिक जादों जेला सरकाराव फैयो जेखिनि सरकाराव फैयो सरकारावहाय खुनु दिन माइ गाब जुजाय बासिनो नाङा सोरबाया UPPL जानो हागौ सोरबाया BPF जानो हागौ सोरबाया BJP जानो हागौ कंग्रेस जानो हागौ बे गाव गावनि गोसोनि खोथा खिन्थु जेला सरकाराव फैयो सरकाराव फैनाय लोगो लोगो गासिबो रायजोआ समान जायो रायजोनि प्रतिनिधि जायो ओंखायनो रायजोनि मावनायानो जाय रायजो सालायदों बिथांमोननि माने बेयो गिदिर मोनसे बिबान जायो दायित्व जायो नैबे समाव नैबे बिसायख'थियाव मोनसे खोथाया सरसा जाबाय थादोंखि हाग्रामा महिलारि बिथांनि बिसि सेवलि ब्रह्म बिथांमोननाव मोनसे फेमिलि राजनितिक जानो थांगासिनो बे खोथाया सरसा जागासिनो बे मा बुङो आं आइजो जानानै सासे आइजोआ राजनितियाव फैदों पलिटिकेल मोनसे माने थांखि लानानै फैदों बिथांखौ आं अल दा बेस्ट होयो खिन्थु औ नंगौ दिनै जोंनि ओरै ओनसोलावहाय परियाल केन्द्रिक होननायनि एग्जामपोला गैयामोन खिन्थु बेखौ जोङो नुसारबाय थादों जाहाथे बियो जोंनि गेजेरावहाय जाया खारन परियाल केन्द्रिक जेला जालाङो होमबा माने गोबां जायगायाव जोङो नुयो आरोखि माने माखासे बिथिङै जे जानांगौ माखासे बिथिङै जे जोङो पलिटिकेल सिनारियावहाय सोलायनाय नुयो जों ससियेल सिनेरियावहाय सोलायनाय नुयो इक'नमिक सिनेरियावहाय जों सोलायनाय नुयो जाहाथे बे दाजाथों थेवब्लाबो आइजो जानानै आं बिथांखौ अल दा बेस्ट होनगोन बेनो आरोखि जुदिअ नोंथाङा नैबे बिसायख'थियाव देरहालाङोब्ला नोंथांनि गिबि मावजेननाय खामानिया थांखिया देरहासार जानानै थाङोबा गिबि थांखियानो जोङो जाहाथे बिटिआर सुक्तिया जाफुंसारो जोंहा गोबां खामानि दंबावो गामि गोबां सोसनबावनांगौ दङ आरो जोंनि 6 सिडुला जे जोंहा रैखाथि मोननांगौ बेफोरनि थाखाय जोंनि एरिया बानांगौ सिट रिजार्भेसना जानांगौ जोंनि फाइनान्सियेल बाजेटआ जोंनि जा मोनो बाहाय माने रायजो आसाम सरकारनिफ्राय बे थोजासे नङा जाहाथे सेन्ट्रेल फान्डिंआ फैनो हायो बेफोर जागोन आरो लोगोसे 4 नं बावखुंग्रि समस्तिनि रायजो राजानि थाखाय बिथांमोननि गांनाय उखैनाय लामानिफ्राय लानानै बा जेरावहाय मा नांगौ रायजोफोरनि थाखाय रायजोफोरजों जिरायनानैनो रायजोफोरनि थाखाय रायजोनि जानानै खामानि मावगोन आरो बिसेसकरि दहाय बुंनायनि थाखाय दहाय बुंनाय बादि आइजोफोरनि जौगानायनि थाखाय मावगोन। गोजोननाय थाबाय।